नोंथांमोना भिडिअ एडिट खालामनायाव बेकग्राउन्ड मिउजिकखौ बबेनिफ्राय मोनो? गोबां मानसिफोरानो सिन्था जायो बबेनिफ्राय मोनोब्रा मानसिफोरालाय माबोरै एसे मोजां मिउजिक सोनानै लायो ओरै जायोना बेखौ इउटुबावनो मोनो नोंथांमोन। इउटुबाव थांदो सिगां इउटुबाव थांनानै न' कपिराइट नैयो गोजौआव सार्च खालामखादां नै न' कपिराइट होननाय मोनसे चेनेल दं बा चेनेलाथ' अनेकथा दङ। अडिअ लाइब्रेरि होननायबो दङ। बेयावबो कपिराइट जाया नैबे गोजाया बेयावबो मिउजिक माखासे मोजां मिउजिक फैयो। बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेयाव थानाय मिउजिकफोरखौबो नोंथांनो माबायदि मिउजिकखौ नांगौ बेयाव बासिनायाव बेफोर भिडिअआनो आरो बासि डाउनलड खालामनानै आरामसे नोंथांनि भिडिअआव एडिट खालामनो हागोन आरो माबायदि मिउजिक नांगौ नोंनो बेबायदिहाय जेरैहाय नै बेबायदिनो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आरो बेबायदि मिउजिक माखाखौ नोंथांमोना बासिना। आरो नैबे मोनसे चेनेल दङ नै न' कपिराइट साउन्ड ना होमबा नैबे बेयाव थुना होदो। बेयाव माखासे थानाय भिडिअआव गासैबो मिउजिकआनो कपिराइट जानाय नङा आरो माने नोंनि भिडिअ एडिटआव एडिट खालामनानै नों मिउजिकखौ एड खालामनानै उनाव ओमफ्राय नोङो इउटुबाव आपलड खालामबाथाय कपिराइट जानाय नङा बिदि आरो। उनाव बेयावनो नोंथांमोना बासि आरामसे माबायदि मिउजिकखौ नांगौ लानो हाजोबगोन। बेबायदिहाय गोबां माबा दङ। बेबायदिहाय नोंथाङा माने इउटुबाव न' कपिराइट होननानैल' सार्च खालामदो। बेनि उनाव बेयाव जेसेबां मिउजिक फैयो एसेबां माने कपिराइट जानाय नङा आरो नोंथांनि भिडिअआव एड खालामनानै नोंथाङा इउटुबाव आपलड खालामोबाथाय। बेबायदिहाय गोबां इउटुबारफोराबो बेबायदिनो लायो। सोरबा सानो बेकग्राउन्ड मिउजिकलाय बबेनिफ्राय मोनोब्रा अबाव डाउनलड खालामना मोनो ओरै सिन्था जायोना सोरबा। बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो दिनै बेखिनियानो नोंथांमोन गोजोन्थों।